खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजहारिया क'क्राझार आरएनबि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो लानायखौ फार्मासिस्टफोरा गोख्रोङै खुद्रिसारदों। बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बुंदों आरएनबि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनायाव खाबु गोनां जागोन। कंग्रेसनि गर्जन मोसाहारिया बुंदों रुपनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायाव प्रमद बर'आ गावनि मुसुखाखौसो लागायनो हासिगौ। जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुथिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो। साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों। मरिगाव जिल्लानि सिङाव टिवा हारिनि मुंदांखा जर्नबिल मेलाया हाजोआरि आरो हायेनारिनि गेजेराव सोलिगासिनो। बाक्सानि कमारास ब्रह्म आरो नवजित रामसियारिया मेथाइ रोजाबनाय आरो मोसानाय बादायलायनायाव सेथि मासिखौ आवग्रिदों। बाथौफुरि काटलिगावआव 8 साननि हाबाफारिजों खुंगा 49थि मिरु बाथौ फुजा मेलाखौ खुंनो लाहार फाहार। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गिबि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेला 27 फेब्रुवारियाव जागायजेनगोन। अराय सोमखोर क्लाब आरो लाइब्रेरिया 25 बोसोराव आगान होनायजों रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों। आरएनबि फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो लानायखौ ट्राइबेल संघ आरो क'क्राझार जिल्ला इउथ लीगआ दुखु फोरमायदों। धेमाजिनि सेमेन्साफुरियाव अइभिं आरो वार्फिंनि सायाव MED प्रग्राम खुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।